हेल' लोगोफोर, दिनै आंनि जोनोमगिरि आफानि रुंसारि जालांनाय दिन। दिनैसिम 4 बोसोर फुरा जाबाय आंनि बिफाया रुंसारि जालांनाया। बिनि मुङाव आं दिनै दोंसे आर'ज खन्नो सानदों आरो आंनि आफाया सोरगोआव गोजोनै थाथों होननानै आं जेवारि बाथि लगायनानै आंनि आफाखौ आर'ज गाबदों। नोंथांमोनहा अननानै नायलांदो। आं मुखस्थ' हाया नालाय, बिनि थाखायनो आङो लेखायाव लिरनानैनो आङो बुंनाय जायो। रायजोफोर गाज्रि दामोन। रुंसारि पुर्णचन्द्र ब्रह्म, आंनि आफाखौ गोसोखांनाय आर'ज। आंनि जोनोमगिरि अनसुला आफा, दिनै नोंनि रुंसारि साना 4 बोसोरा आबुं जाबाय। आसा खालामो नोंखौ सोरगो रायजोआव आलो गोजोनै दङ होननानै। जोंबो नोंनि अननायाव आइखौ लाफानानै बिदा फंबाय, बिब' बिनानाव, फिसा फिसौ सुखु आरो दुखुनि गेजेरजों मोगथां मुलुगाव गोजोनै दङ आफा। नों दुखु जानो नाङा आफा, नों गोजोनै था। फैनाय आरो थांनाय अबं गसाइनि नेम खान्थिखौ जोंबो गनायनानै लाबाय आफा। नाथाय मानोबा नोंनि थांनाय समखौ गोसोखांदों आफा। बोर हर आफा, जों गासै जाथि बंस', बिदा फंबाय, बिब' बिनानाव गोग्गो देहा, गोग्गो गियानजों न'खरखौ दावगालांनो हानाय बायदि गोजोनथों आफा। I love you। आंनि आफायानो आंनि इसोर।